केन्सेल जाजोब्बाय बिथांमोनहा जे एनेक्साराव लिरना लाबोदोंमोन बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि एडिशनेल नवोदया स्कुल आरो मा होनना बुङो बेखौ थुलुंगाफुरि दतमायाव जे मा होनना बुङो बेखौ सेन्टार फर एक्सेलेन्स मोनसे कालचारेल सेन्टार बानायनो नागिरनाय बेबो केन्सेल नोंनि दांथलाव जि रेलवे कच फेक्टरि जाबाय होननाया बेबो केन्सेल NIT नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि उदालगुरि बेबो केन्सेल स्पर्ट्स इउनिभारसिटि उदालगुरि बेबो केन्सेल नोंनि इन्दिरा गान्धी अपेन ट्राइबेल इउनिभारसिटि एट उदालगुरि होननायाबो बेबो केन्सेल मा दंबावो बेसेबां केन्सेल जाबाय नवोदयाबो केन्सेल जाबाय नोंनि बड'फा माबायाव खालामनो नागिरनायाबो केन्सेल जाबाय NIT आबो केन्सेल जाबाय ट्राइबेल इउनिभारसिटियाबो केन्सेल जाबाय स्पर्ट्स इउनिभारसिटि होननायाबो केन्सेल जाबाय চেক দিছে বলে চেক ব্লেংক চেক ইয়াত চাইন নাই কিবা নাই যেতিয়া বেংকৰ মেনেজাৰৰ ওচৰত যায় জমা কৰিবলৈ বেংক মেনেজাৰে দুখতে কয় বলে বাইদেউসকল দুখৰ কথা এই একাউণ্টৰ পইচাই নাই যেতিয়া নেতাসকলক সুধে কি কয় বলে এই বাইদেউ ধৈৰ্য ধৰক হে ধৈৰ্য ধৰক ইলেকশ্যন পাৰ হোৱাৰ পৰেই পাব ইলেকশ্যন পাৰ হোৱাৰ পৰেই পাব বলে ইলেকশ্যনটো পাৰ হ'ব লাগে চাওকচোন কি উদ্দেশ্যটো বাইদেউসকলক ইমান জাম্বি বুলি ভাবিছে হা